जों दायो नै फुजा हैनो ओंखारबोबाय धोरोमनिफ्राय नोंथांमोना नायलांदो दायो नै एटिएमाव हाबदों फैसा बख'दों आरो बेनिफ्राय जोङो दायो मन्दिराव थांनोसै फैसा बख'खांनानै बे दावरावखा आयौ गादैया नै सैमाफ्रा बेथिं माने लान्जाय गोलाव गोलावा लोगोफोर जों दायो मन्दिराव मोनफैबाय नै मन्दिरा बेनो लामा खाथियावनो बेयाव जोङो फुल लानोसै लादो जिखुनु मोनसे लादो 50 थाखा खौ लानोसै दायो फुजा होग्रोनोसै लोगोफोर फुजा होनोसै दायो बिथिंजाय फावबाय थाङो लोगोफोर फावबाय लाखिनानै दं गारिया जों दा रुम फारसे थांगासिनो दङ ना लोगोफोर फुजा होखांनानै फैबाय अखा हाबाय थादों नै बोथोरा फिसा फिसा गारिनिफ्राय ओंखारबाय अट'निफ्राय थाबायनानै थांसै सान्दुं दुंबाय नै अखा हादोंमोन स्रां जाबाय लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै